इउटुबा रावनिबो बिमा बिफानि नङा मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म बयबो चेनेल खुलिनो हायो इउटुबा रावबो बिमा बिफानि नङा बोरै बुंनो हाखो बिदिब्ला नहीं सुधरेगा रे बाबा तू नहीं सुधरेगा हीरो बनने का बहुत कीड़ा इन लोग को नोंथांमोना मालायनि खोथाफ्राव गोजाव नाङा हाजार सोरबा प्रिन्सिपालानो जाया मानो हाजार प्रफेसारानो जाया मानो प्रकाश ब्र दाखालि स्टप कन्ट्रोभार्सि होननाया मा जाखो माथो कन्ट्रोभार्सिसो लाबलायबाय नोंलाय आयो आयो एसे जेन्ना थादोलै सिरि थादो जि जाबाय दे नोंनो देराबाय दे देराबाय इउटुबा सोरबा सासे बिमा बिफानि होननानै जों गनायनो हाया नामा गनायनो हायो दा बेवहाय खायसे सुबुंफ्रा इउटुबा रावबो बिमा बिफानि नङा होननानै बुंबाय माबा इन्डिपेन्डेन्ट माबा माबि होनना बुंबाय इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म का बियो नि दिनाव सोरबा बिमा बिफानि नाम मोनथिखागौ दिनैनि दिनाव नोंसो बुंजानाय खामानि मावदों प्रकाश ब्र नों गावखौनो मा देरहानो लुगैबाय थायो नामा सब समय नों एसे बुजिनो नाजादो जे नों सिगां जाबायदि बाथ्रा बुंदों बेनि थाखायसो सोरबाया नोंखौ कमेन्टआव बुंहरदों सोरबा नोंखौ रायहरदों जे नोंनि बिमा बिफानि नामा नों इउटुबनि CEO नामा होननानै दिनै नों बेफोर मानो बुंजादों नों मानोथो बुंनांगौ जे बे 5 जुनाव इउटुबार्स मिटआव फैयाब्ला जों इयुनाव माने इउटुबार होननानै गनायनो हानाय नङा माने जि एसोसिएशन दागोन बेयाव माने हमना ला मोनसे आफाद इउटुबारनि ना बे मोनसे एसोसिएशनाव हाबफायाबा इउटुबार होनना गनायनाय नङा बे मोनसे आफाद बायदि जाखायानोबा इउटुबा माने इउटुबारा बोरै आफाद मोनसे खौसेथि थानो हागौ खिन्थु बे मोनसे आफादथ' दानो हाया बेयाव आरो नोंनि जाबायदि बाथ्रा बुंनाय बेफोरनि थाखायनो जों जोबोद दुखु मोनदों दिनै नोंनि थाखायनो जों गासिबो बायदिसिना बाथ्रा बुंजानो गोनां जाबाय नाथाय रावनिबो बिमा बिफानि नङा होनना बुंनाया बे बाथ्राया गोरोन्थि जादों आं बेखौ डाइरेक्टलि माने बुंनो हायो आरो नोंथांमोना मा साना बेखौ मिथिला जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय लोगोसे मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै थांनो हागोन चेनेलनिफ्राय मानो होनबा मोजां मोनाखैब्ला मानोथो मोजां मोनाब्ला मानोथो नायनांगौ नङा होमबा स थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय बाय थेंक इउ नहीं सुधरेगा रे बाबा तू नहीं सुधरेगा हीरो बनने का बहुत कीड़ा इन लोग को